खुलुमबाय नोंथांमोन। बे समावहाय आङो मोनसे आपडेट लानानै फैदों। बे आपडेटआनो जाहैबाय नैबेयो दिपन नार्जारी। नोंथांमोना गोबां मानसिया सिनायखागौ बा सिनायाबो जानो हागौ। बियो मा हालोदाव दं बिनि थाखाय आं नोंथांमोननो मोनसे खबर लाबोदों। ओरैबायदि गाज्रि हालोदाव बियो सैनांनानै दं आरोना। दायो बियो कचबिहार मिसन हस्पिटालाव एडमिट जानानै दं। 9 दिनसो जाबाय आरो। जाथाया मा जादों होनना बुङोबा, थांनाय 17 तारिखआव बिथाङा प्रेसार स्ट्रक जानानै खर'आवहाय मेलेमाव माने थैया जमा जानानै हुस गैयै जाबाय आरो। दा कचबिहाराव लानानै थांबाय। डक्टरनाव थाङोबाथ' नोंथांमोना मिथिखागौ गोबां थाखा फैसानि गोनांथि जायो। बेनिखायनो थांनाय मोनायाव बिनि बिदाया आंनाव फन खालामदों। खालामनानै मा राहा, बबेनिफ्राय सोरनिफ्राय मा राहा मोनगोन, लामा आन्दायबाय नोंथां मा खालामनो, माबा मोनसे राहा दं नामा होननानै आंनाव सोंहरनायखाय आंथ' मा खालामनो हानो आं बुंहरदों आरो बेखौ। ओमफ्राय जायखिया जास्ट आङो मोनसे आपडेट होनानै होगोन। जाखिनि हायो सोरबा गोसो गुदुं अनसुला मानसिफोरा हयथ' माबा मोनसे सहाय खालामनो हागौ। बिनि थाखाय आङो जास्ट ससियेल मिडियानि थाखाय आङो आपडेटल' होनो हागोन। बाखिथ' मा खालामनो हानो, जोंहाबो बेबायदिनो अबस्था आरोखि ना। बेनिखायनो जायो दे नोंथां खालामबानो जाबाय बुंहरदों आरो बियो ना। बेनिखायनो बिथाङा गावनि QR क'ड नाम्बार मोनसे हरदों, नैबेनो मबाइल नाम्बारबो हरदों। दा बेवहाय आङो नोंथांमोननो खोन्थानो नागिरदों जे बे जायफोरा बिनि हालोदखौ नुनानै बेखौ अनखांनानै थाइसे थाइनै जा हायो मदद खालामोबा मोजां जागोन आरो। आंनिफ्राय रिकुवेस्ट हाजासे नोंथांमोननिसिम नैबे QR क'डआव सोनानै हरनो हागोन आरो खबर लानो थाखाय नैबे मबाइल नाम्बारावहाय नोंथांमोना खबर लानो हागोन आरोना। मा रोखोमाव दं, माबोरै जाखो दासिमाव, माने खोन्थाहरनाय बायदिब्ला सानसेयाव 50निफ्राय 60सिम खरसा जायो आरोना नोंथांमोन। बेबादि अबस्था, बिनि हालोदा नैबेबादि। जायखिया आसा खालामबाय नोंथांमोना हेफाजाब खालामगोन होननानै। बेखिनिखौ बुंनानै दोनथ'बाय।